बिजुलि थारैनो नोंसानि न'आ जोबोद मोजां मारदे। नंगौ। ओमफ्राय बिजित गुमैयालाय न'आव गैया ना मायो? आरो नोंना बिखुनजोफोरालाय अबाव? बिखुनजोआ उन्दुदों ना मायोबा? अ बिजित गुमैयालाय मा खालामदोंबा? बेबो उन्दुदोंसो खोमा। आलासिया सफैबाय। औ आयै सफैबाय। आइ होननानै लिंबाय आङो। बिजुलिया आइ बुङो नालाय बेनिखायनो आंबो आइ बुंबाय। दे जेबो नङा दे नानि। माथो खालामबाय दङमोन आइया? दसे उन्दुदोंमोन आङो। दे जिराय दे नानि। औ दे जागोन दे। बिहामजो नानिया गस्ला लाबाखै खोमा नोंनिनो दख'नाफोरखौनो गाननो हो। औ होगोन र' आयै। दे नानि जिरायथ'। औ जागोन दे आयै। उर्मिला नों दख'नाखौ गानस्लायनो हागौमोन नाथाय नों दसे नेथ' दे दसे जिरायथ'नाय। आंखौ थान खिनोसो ओंखारबायहाय। दानि मम' जाबोनाया सातनिखौ बाराद्राय जादोंमोन ना आङो बानलु गोराननिमोन खिनो ओंखारसोबाय। दे नोङो थाथ'नाय। आयौ बाला थां खिहैथां। दे होमबा ना नों जिरायथ'नाय। औ दे थां नों खिहैग्रो। नों खिना फैनानै दख'नाखौ गानस्लायगोन। औ दे। अबाव बिजित गुमैया? आंनो बिजित गुमैखौसो नांगौ। आंखौ फैजानो बादोंमोन बियो साला। फैबाय आं। नों आंखौ मा सानदों? आं थासान्दियावबो नों हिनजावखौ मानो अनो? सफैबाय नोङो सना? औ सफैबाय। आं फैनायखौ खम गाज्रि मोनदों नोङो बिजित? मोनाखैलै सना मानो गाज्रि मोननो? मानो गाज्रि मोना जानो? नों माथो बिजुलिखौ बिराद अनोनोलै? बिजुलियानो आंनो खिन्थादों। अनालै ओरैनो मोजाङै माथो होयो र' नांज्लायाना बेखौनो अननाय होनना बुङो आरो बेलाय। माने मोजाङै रायज्लायोना मालाबा। नङा नों थगायदों बिजित, नों आंखौ थगायदों। बेनिखायनो फैदों आं मिथिबाय। नायनि आंबो नायनि नोङो नोंनि हिनजावखौ बोरै अनो। सिरि बुं उर्मिला खोनागोन। खोनाथों मा खोनाजानो गिदों नामा? बा बिजित बा नों बिदिसो नों आंखौ अनमारा। आरो नोंखौ आं लिंहरबाय थाबाबो नों मानो थाङा? नों लोमजादोंनो? अबाव लोमजानानै बिदि? आं लोमजामारदोंलै उर्मिला। एसे हामबाय दासो मुलि जानानै। दोन थगायनाङा नों आंखौ मिथिगौ ना? उदैखौ दासो मोजां मोनलायबायहाय खिखांनानै। नंगौ नामा? बिजित उर्मिलाखौलाय माथो होदोंना होआखै? गुमैया आंखौ माथोखौनो होआखै, आंसो होग्रोदों। गुमैया आंखौ माथो होनो लाजिदों खोमाहाय ना गुमै? इस्बा नोंखौलाय मानो लाजिनो? मा खबर गुमै? मोजाङै दङ ना? दङ मोजाङैनो। नोंनियालाय? आंनाथ' जोबोद मोजां। नै दिनैथ' आरो बांसिनसो मोजां जासिनबावबाय। मानो होनबा आं दिनै बेस्ट फ्रेन्डनि न'आव फैदों। ओमफ्राय गुमै बिजुलिया नोंनि अननाय मोननायावनो मोदोमा बारायजोब्बाय दे खिन्थु। बांद्राय अननाङा गुमै, नङाबा मोदोमखौनो लाख'नो हानाय नङा। इस्बा उर्मिला नोंबो हाबा जाखांनायनि उनाव मोदोम ओंखारगोन। अबाव मोननो आङो? आंनोथ' बिजित गुमै बायदिसो नांगौमोन। नाथाय दानि जुगावलाय अबाव एथ' मोजां हौवा मोनबावनोहाय। आजिखालि फालथु गोजा बांसिनानो। नोङो टेनसन लानाङा उर्मिला, नोंसा गुमैया नोंनो नागिरना होगोन। दिनै नोंनि थाखायसो जोंफोर मोनलायलायदों होनबा जोंबो नोंनो सासे मोजां नागिरना होगोन। न' बिजित? औ दे ना उर्मिला जिरायथ', आङो एसे गामियाव थांना फैनि र'। माथो लोमजादोंनो? एसे हामबाय, मुलि जादोंमोन ना आङो दानि। दे थाथ'ना। जोबोद खाफाल गोनांमान नोङो बिजुलि, एथ' मोजां हौवा मोनदों। आंनोबो बिदिसो नांगौ दे। आंनो सासे नङा सासेबाबो नागिरना होनांगोन नोंसोरो। जागोन दे उर्मिला जागोन, नों टेनसन लानाङा। बिजितनिया गोबां लोगो दङ मोजां, बिनिनो सासे नागिरना होनांसिगोन नोंनो। नागिरना माने बानायना होनांगोन सासे। नाथाय आंनो रावखौबो नाङा, नोंनि हौवाखौसो नांगौ मिथिगौ ना लोगो? जानो हागौ नोङो आंनि लोगो, थेवब्लाबो नोंनि बयफ्रेन्डखौसो फसायबायबा आङो माथो खालामबावनो। बिजितआ आंनिसो, नोंखौ बियो अनोना? दा नाय बोरै अनो, दाथ' आं फैबाय। साला दिनैबा हले सैमा थैमा होननानै रायगोन फोजोंसारखौ। बाजैखौ मत्लब खालामबाय दङ बियो। खोबियासो फन हरग्रा जादों। दा बिदिनो हरदावबाय थासिगोन आरो, हरदों नालाय हरदावबाय थासिगोन। नाथाय आं सहायनो हायाखै। हेलौ ओइ सैमा। सोरलै? आं सोर नोंनो मानो नांगौ? सोर मार नोङो? आंलाय नोंखौलाय मा खालामखो दे? नोंदि आंखौ डाइरेक्ट सैमा होननानै रायदों? जानला मोनला नङा दे। नोङो बिबारिनो मानो फन हरबाय थायो? बिबारिनो फन हरबाय थायो? आंलाय बिबारिनो माला फन हरबाय थाखो दे? दाखालिबाबो खेबसेल'सो हरदोंमोन आङो।
ओमफ्राय नोंलाय सोरो मा अरजादों नोंलाय अरजादों आङो मा नोंफानो हरनांगौ बेनोलाय फन हा हौवा गैयैखाय मा मोनगोन सानदों नामा नोङो हा मत्लब खालामदों जेबो बिदि मत्लबाव हराखै आं मिथिबाय ओरैनो खबरल'सो लादों मोनथिगौ आङो नोंनि मत्लबखौ साला बोराय मांग्रा आं दाबो मानो हाबा खालामाखै नोङो नों बिबारिखौनो नेबाय दङ ना हा मोनगोन होननानै नों मोना बिखौ मिथिबाय मोना नोङो हौवाया गोमाबाय होननानै नों मोनगोन नामा बिखौ सोर नों सोर जाम्बा हा जानला माला बिदि बुंहरनो नाङा मिथिबाय थोद सैमा साबाय खिन्थु नायबाय था बिबारिनो फन हरबाय थानांला आसलथे सोर मार नोङो हा मा खालामगोन नोङो बिबारिनो फन हरबाथाय हा हरगोन आं हरबाय थागोन सानफ्रोमबो हरबाय थागोन आं दिनै बोरै हरो नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोननो होगोन र' आङो सोर नोङो हा सोर खिन्थायाखै माने मा सैमा फाग्ला रखम रोनावला बायदों सैमाया नोंसो मिथिगौ ना हा मा खर' जानो नों मानो फन हरनांगौ दे हा बोराय मांग्रां साला हाबा खालामला नों दाबो हाबा जादों नों मिथिबाय नोङो बिबारिखौ मत्लब खालामना लाब गैया मिथिबाय नोंजों थांखाया बियो नोंथ' बिनि एक्सो नोंखौथ' इसेबो सैखाया बियो मिथिबाय खोनासं मिस्टार आं बिखौ जेबो मत्लब खालामा बिनिया हौवा गोमादों आंबो दुखु मोनदों मिथिबाय मोनगोन मायाबा दुखु नोंनो बुथारदों बिबारिनि फिसाइखौ ओइ मिस्टार जानला मोनला आंखौ ओरैनो माबा नाङा दे दाय हमनाङा नोंसो बुथारदों खोमा नोंलाय बिबारिनि सोर जायोलै नोंथ' टिल्लुबो नङा टिल्लुनि माथोखौ आं बुजि मोनो आं बिबारिनि मा जायो मा जाया नोंनो मानो नांगौ हा जिखिजाया नों बिखौ फन हरनांला मिथिबाय आं बुंदों दे खिन्थु फन हरनो फैदों बेयाव साला सैमा थै नोंसो सैमा सोर सैमा बांग्रा नोंलाय सोर जाम्बा गल' नोंलाय हा बिबारिनि मा जामारो ना नोङो बिबारिखौ सिरि सिरि मेजेर खुमायोलै हा आं फन हरदों हराखै नोंहालाय मा अरजादों हा माखौ एथ' मोदोमाव नांदों नोंहा ओइ आं बुंदों दे बिबारिनो फन हरबाय थानांला ओइ जाम्बा गल' आं बिबारिनो फन हरबाय थायाखैलै खेबसेल'सो खबर लानो होननानै फन हरदों आरो नोंदि बुंदों बिबारिनि हौवाखौ आं बुथारदों होननानै नोंसो खोमा ना आं दासो हमनो हाबाय नोंनो मार साला सैमा आसल खोथाया जाहैबाय नोंसो बिबारिखौ गोसथोयो ओरैबायदि गोसथुखुमायो नों माने बिनि हौवाखौनो मार्डार खालामबाय नों साला आंखौसो बुंनो फैदों ओइ फाग्ला साला जुवादारि हिनजाव फाग्ला नोंसो हौवा गोमानाय लोगो लोगोनो बियासो खोब चान्स लादों मोना नोङो सान्सावनो डान्स मारिगोन सानदों नामा नों मोना मिथिबाय सैमा बांग्रा हरबावनाय नोङो फन नोंखौ जुदि खेबसे फन हरबावनाय खोनायोना नायबाय था थैद नोंखौ गिगोन सानदों नामा माने नों फन हरबाय थागोन नामा औ हरबाय थागोन मा खालामगोन नोङो हा नोंखौ हरनाङा होनदों दे हैद साला दोन सोर फाग्ला बियो बिबारिनि दिबाना खोना बियो फनखौनो हरा खेबसेल'सो हरदों आङो बियासो नंमारगौ बियो बिबारिनि मेजेरनाय मार नाथाय मानसियानो सोर जाखो आं बिबारिनियाव सोंगोन र' आंखौ बिबारिखौ फन हरनो होआखै बियो मानो हरालै आंनिसो गोसो जाबानो हरगोन आं सोर बेलाय आंखौ बादा होनो बिबारियाथ' आंनि एक्स बावसो आं बिखौ खबर लानो हायो आरो आंथ' बिबारिखौ मोनगोन होननानै फन हराना जेबो बिदि गाज्रि मत्लबखौनो खालामा आङो दाखालिबाबो ओरैनो खबर लानो होननासो फन हरदोंमोन साला बेखौनो मा सानला बायदों सोरो मा लैथोस्रि नों मानो रायज्लायदों बे सिखावजों आं बुंदोंमोन ना बेजों जेबो सोमोन्दो लाखिनाङा होननानै आमोन्दा नों खेबसेखिनिखौ निमाहा होनो हाया नामा हाजारबाबो नोंनिनो बिनानाव लैथोस्रि आंनो बेफोरबायदि बिनानाव नाङा सोलायबायथ' बिजुलिया आगोलनि बायदि नंलाथ' रायज्लायनायफोरावनो एसे हमदांनो हायो अन्नानै खेबसेखिनिखौ निमाहा होदो आंखौ रायज्लायलायनो होदों नोंजों मिथिगौ ना प्लिज ना अन्नानै खेबसेखिनिखौ निमाहा हो रामोन्दा जालांबाय आरो दा बेफोरखौ गासैखौबो बावनानै मोजां जाफिनदो जोंफोरखौ बेसेबा गोसोखांबाय थायोनो न'आवबो बेसेबा फैनो लुबैयोनो फोथायनोनो हाया बेखौ सिखावखौ साला ओरैबायदि सैथान दाथ' नंलाना दा मोजां जाबाय खेबसेखिनिखौ निमाहा होथारदो आरो इसेबो गोसो गैया आं निमाहा होनो रामोन्दा नों एसे बुजिना नोंनिनो बिनानाव बियो बेसेरा फैनो लुबैदों मिथिगौ ना आरो आंनाव बेसेबा निमाहा बिखादों दे जालांबाय गासैखौबो बावलांदो जोंफोर गोरोबना थालायनोसै मिथिगौ ना आरो आंनाव निमाहा बिदों बियो निमाहा बियाबा बेलेग खोथामोन दे खेबसेखिनिखौ निमाहा होदो आरो फैनो लुबैदोंनो फैथों दे गोबां सोलायबाय मानसिया मिथिगौ ना बिलाय ओरैनो बुंफ्लानोबो हानाय ना नङा बुंफ्लायाखै रायज्लायबाथाय एसेबाबो मिथियोना गम मोनो आंना बे बिजुलिखौ फोथायनो हाया मिथिगौ ना दे थेवब्लाबो खेबसेखिनिखौ निमाहा होदो आरो नेक्स्ट टाइमाव जुदि आरो बेफोरबायदि माबा मोनसे गोरोन्थि मावबावोबा माबा आरो निमाहा होआबाबो जागोन
निमाहा होदो दे रामोनदा होगोन ना फैनो होदो बेखौ खेबसे जोंहानियाव आं मोनथियालै जेबो नाथाय आङो गोसो गैयामोन बेखौ निमाहा होनो दे माखौथ' बिदि आरो थाबाय थानांगौ दे गोरोबलायना थानोसै आरो बिसोरबो फैथोंसै जोंबो थांगोन आलासि जानो बिसोरबो फैगोन आं होनदा फन हरनानै बुंनोसै ना नोंबो निमाहा होबाय होननानै बेसेबा मोजां मोनगोन बियो मोनथिया आं जेबो बुंथ'ला माने नोंबो निमाहा होमारबाय आरो ना मानो निमाहा होआ जानो हाजारबाबो नोंनिनो बिनानाव मोजांबाबो गाज्रिबाबो आरोथ' बियो गोबां सोलायबाय रामोनदा नों लागिबा नों रायज्लायनाय खेबसे नाङा आं रायज्लाया बादों आं दे अब्लालाय उनाव रायज्लायनो हागोन खम मोजां मोनसिगोन बियो नों निमाहा होदों होनना मोनथिबाथाय मोजां मोनबा मा जानो मानसियानो गावगायानो थिग नङाबा हे नोंबो बेखौनो बुंबाय था सोलायबाय होनदोंना आङो बा एथ' हमनो हाबायना नोङो सोलायबाय होननानै बेलाय ओरैनो गोदै रायज्लायफ्लानोबो हानाय आरो दे माबा नोंबो दे दोनथ'नि आंहाबो एसे खामानि दङ र' दे नै आंबो हाथाय खालामनो फैदों र' फैदो न'आव बेसेबा गोसोखांबाय दङ थांगोन मागोआव थांफानोसै दे जागोन दे नों मागोआव फैबाथाय होमबा बिजुलिमोनखौ मागोआव लिंहरगोन सानैखौबो बोराय बुरि मोनथियालै आङो दे खालि मोनथियाल' बुंबाय थायो दे नोंहाबो खामानि दङबा आंहाबो दिनै जोबजोब्बायलै मैगं थाइगंफोरा रामोनदा आंनोबो एसे फैसा नांगौ जादोंमोन माने फैसा गैथारा जादों दाउफोराबो थैजोब्बाय बेमार जानानै थैजोब्बाय आं सानदोंमोन मागोआव फानबाथाय फैसा मोनगोन होननानै गैला थैजोब्बाय औ थैजोब्बाय बे गिदिर कयलारफोराबो थैजोब्बाय आयौ एथ' गिदिर दाउफोरा थैबायसो आरो मागोआव फैसा मोनगौमोन ग्रोननो औलै बेसेबा दुखु मोनदों आङो भाग्यआनो गैया खोमाहाय एबारो एथ' गिदिर बोरमा खासियाबो गोमाबाय बेथिंजाय नै दाउफोराबो बेमार जानानै थैजोब्बाय बेनोथ' आरो बै बोरमाखौनोथ' सोर खावमारनाय साला पापिफोरा जायबा जोंहानि बोरमाखौ खावदोंना बिसोर पाबनांगोन सानसेबाबो नायबाय था नांगोनथ' र' नांखागोन दे होमबालाय रामोनदा एसे खामानि मावहैनि र' दे आयै थांसै आङो दे थां बिहामजो थांनि र' आयै दिनै बेसेबा गोबाव जाबाय हाथायाव थाङिया दे थां बिहामजो ओमफ्राय सोरजों थांगोन नोंलाय राखावस्रिमोनजों थांगोन अ दे माबाफोर बायगोन नामा बिहामजो औ अनसुलिनि थाखाय फ्रक बायनांगोन र' दिनै ओमफ्राय सुवेटार गांसे आंनि थाखायबो नोंनोबो गांसे लाबोगोन दे आयै आंनिया दंखायो माथो बिहामजो थेवब्लाबो आयै नांगौना नोंनिया बोरायबाय आं लाबोगोन दे गांसे मोजां नायनानै दे अब्लालाय लाबोनोबालाय लाबोगोन दे गांसे दे अब्लालाय थां बिहामजो औ आयै बाजै अबावबा थांनो नागिरदों नामा बाजैखौ दिनै इसेबां समायना नुदों हाथायाव थांनि र' मिनिसोरां हाथायाव थांनो थ'ब्लालाय आं दोनैनि नाङा दे मिनिसोरां आं राखावस्रिमोनजोंसो थांगोन आंलाय बिसोरजों थाङाबालाय आंबो थांफागौमोन नोंजों नाङा दे बिसोर आरो गाज्रि मोनगोन ना नोंजों थांबाथाय आंखौ मैयानिफ्रायनो लोगो लागासिनो आं थाङा सानदोंमोन नाथाय थांसै दे आरो गाज्रि मोनगोन ना नानिनि थाखायबो फ्रक लाबोनोसै गांसे सुवेटार आंनि थाखायबो आइनि थाखायबो गांसे माने थांगोन जाहाथे लाबोनोसै गांसे बयनोबो ओमफ्राय बाजै नोंखौ दिनै जोबोद समायना नुदों मा समायना नुदों औ बाजै बे दख'नाखौ गाननायखाय जोबोद समायना नुदों नोंखौ नंगौ नामा औ बाजै दख'ना गोमो गानबाथाय जा समायना नुखायो नोंखौ बिदिनो गोमो गोजा नंगौ नामा दे होमबा मिनिसोरां आं थांसै र' राखावस्रि बोना नेबाय दं खोमा दे अब्लालाय थां नोङो जेबो संना दोनाबाबो जागोन दे आं थाबैनो फैगोन नों आरो संना दोनोना बिनि थाखायनो बुंना दोनखाबाय आङो दे जेबो नङा दे बाजै आं आरो संनाय खावनायाव एक्सपार्टखाना बायाबो एसे गोबाव जाबा खिन्थु संना दोनगोन आं दे गोबावथ' जाखाया र' एसे थाबैनो फैगोन दे गोसोबायदि थाबानो जाबाय गोसोबायदि हाथाय खालामबानो जाबाय बाजै ओमफ्राय फैसा नांगौ नामा बाजै फैसा नाङा दे आंनाव एसे दंखायो दे अब्लालाय दे होमबा थाथ' दे थारैनो बाजैखौ दिनै इसेबां समायना नुमारदों आं माने नुनानैनो गोमोहाबलायदोंमोन बिनि थाखायथ' बै फोजोंसार सैमाया फाग्ला बाजैनि थाखाय दाबो बावनो हायाखै बाजैखौ दाबो सिख्ला नुयो बैसो जानाय बायदिखौनो नंखाया दिनैथ' आरो बांसिनसो समायना नुदों दख'ना गोमो गाननायजों एसे देलायदोंबो बा जा समायना नुखादों आं थारैनो बाजैखौ आं जोबोद फसायग्रा जामारबायलै माने सिरि ओरैबायदि गोसोथुखुमायो दा बुंना लानोबो हाया बोरै बुंना लानो दा लाजिनायबो मोनो सैमा फोजोंसारा मोनगोन सानदों नामा आं मोनलाय होआ बिसोरखौ आरो आं मोनथिगौ बिबारि बाजैया फोजोंसारखौ मोजां मोना होननानै लागैबा आंनो जुलि खालामगोन बाजैखौ आंनो गोसथोयो होननानै बुंना लागोन
थेवब्लाबो आं फोजोंसारजों थांनो होआ बेखौ। थारैनो बाजै, नोंखौ जोबोद मोजां मोनमारो आङो। आइ लाभ इउ बाजै, आइ लाभ इउ।